मानो होनोब्ला नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो आंनि बे देरहासारनायनि खौरांखौ बुहुमाव मिथिसारनो हादों बेनि थाखाय गोजोन्थों आरो दिनै बयबो आंखौ बरायनो फैनायाव आं जोबोर गोजोननाय मोन्दों सानाखैमोन दि बयबो आफादा आंखौ एसेबां अननाय होगोन होननानै बेनिखायनो आं जोबोर गोजोननाय मोन्दों इयुन समाव बिनानावा मा बुंनो सानो इयुन समनि थाखाय आरोबाव नाजाबावनाय इयुनाव आरोबाव बेनिसाय साबसिन इन्टारनेसनेल बा एशियान गेमफोराव आङो बाहागो लानो हार्ड वर्किं खालामनो सानदों आरोबाव मोजाङै ट्रेनिं लानानै इयुनाव दावगालांनो सानदों आङो स्वर्निम गुजरात स्पर्ट्स इउनिभारसिटियाव गुजरातआव थानाय इउनिभारसिटियाव फरायगासिनो दङ 5th सेमिस्टाराव लोगोसेनो आंनि फिसाजोआ जे बेबायदि गेलेनानै देरहाना फैनायाव नोंथांमोना एसेबां फेमास खालामगोन आं सानाखैमोन आरो लोगोसे जे बे जोंनि ओनसोलनि आफादफोरा बा जोंनि बर' माहारिनि आफादफोरा जिबायदि अननाय होदों जिबायदि मान बावदों बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम गोबां माने आंनिफ्राय खुलुमनाय जासिनाय थाबाय आरो उनाव लागै जाहाथे आंनि फिसाजोआ मोजां खालामलांनानै आरो नोंथांमोनजों अनजानाय खामानि मावनो हायो बेखौनो आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय खोब गोजोनथाव खौरां जे दिनै दंखलघाट गामिनि मानजाथाव तमला खेरखातारिनि आंगो फिसाजो नमिला खेरखातारिया इन्ड' नेपाल जा इन्टारनेसनेल चेम्पियनशिप जाबाय बे चेम्पियनशिप जानायाव जों धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो रोजा रोजा साबायखर बावो जोङो आसा खालामदों फैबाय थानाय समफ्राव आरो बिथांजोआ जे जोंनि गेजेराव आरोबाव बेनिख्रुइ साबसिन मुं खामायनानै लाबोगोन आरो लोगोसे जोङो जोंनि ओनसोलाव गोग्लैसोना थानाय ओनसोलाव जाहाथे जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ गेलेनायनि खेथ्रआव जाहाथे उत्सा खालामनानै उत्सा खालामगोन जों बेखौ आसा खालामो आरो जों बे समाव बेखौ बुंगोन जे मिसिं अट'नमास काउन्सिल मिसिं अट'नमास काउन्सिला जेब्लानिफ्राय जोनोम जादों बै जोनोम जानाय समनिफ्रायनो जोंनि स्पर्ट्सआव जायफ्रा थारमाने मोजां भाबै गेलेबोबाय थादों जायफ्रा मुं खामायबोबाय थादों जाय स्टेट लेभेल जिल्ला भित्तियाव जायफ्रा गेलेबोदों बा इन्टारनेसनेल लेभेलाव जायफ्रा गेलेबोदों बिसोरनो फाइनान्सियेल इनसेन्टिभ होनायनि बेबस्थाखौ लाबोबाय थादों दा थिग बेबायदिनो आंबो बिथांजोखौ खावलायदों जोङो मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय जे फैबाय थानाय समाव जोङो फाइनान्सियेल जा इनसेन्टिभ जों बेखौ होनो थाखाय आङो बिथांखौ खोथा होदों आरो दिनैनि समाव जों नुयो जोङो साफ्रोमबो जोंनि बर' माहारिनि जातीय संगठनफ्रा आरो जोंनि आइ आफा बिमा बिफा गारजेन बिथांमोना जोङो गोख्रों जानांगोन मानोना जोंनि लाइमोनफ्रा दिनै जोंनि बे ओनसोलाव उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना मबाइलनि गेजेरजों आरो दिनै माखासे निसा जातीय बुस्थु जानाय बेहाय खोब बारा जाबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों बेवहाय जोंनि जातीय संगठनफ्रा खोब माने नाजाबोबाय थादों जोङो नैबे ओनसोलाव जे निसा जातीय बुस्थुखौ जोङो जुदि मुक्त खालामनो हायोब्ला जोंनि नैबे ओनसोलनिफ्रायबो जेरै जोङो दा जोङो बाख्नायनानै लानांगोन जे मोनसे समाव जोंनि नैबे गेजेर जनाय हालामनिफ्राय जे मेट्रिक आनजादानो जा बा हाई सेकेन्डारि लेभेलानो जा बा गोजौसिन फरायसालि लेभेलावनो जा दिनै फार्स्ट डिभिजन जानो हानाय सासेबो जों दिनै नुनो मोनाखैमोन नाथाय नैबे समाव जोंनिफ्राय गेलेनाय बिथिंनिफ्राय लानानै फरायनाय बिथिंनिफ्राय लानानै दिनै दावगाबोगासिनो दङ जों आसा खालामदों जे फैबाय थानाय जों समाव जाहाथे जोंनि जातीय संगठनफोरनि जा नाजानायनि गेजेरजों जोंनि गारजेन बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों जे जोङो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोङो मोजां लामायाव लाबोनो हागोन जों बेखौ आसा खालामदों आरो मोनसे खोथाया नैबे जे जों जाय गथ'फोरखौ जों जेराव जों इन्टारेस्ट दङ गेलेनाय बिथिङानो जा बा फरायनाय बिथिङानो बा सोरबाया मोसानायाव सोरबाया मेथाइ खननायाव सोरबाया सिफुं सुनायाव सोरबाया खाम दामनायाव सोरबाया बल जोनायाव सोरबाया भलिबल गेलेनायाव जायफ्रा इन्टारेस्ट दङ जों बै इन्टारेस्ट थानाय गथ'फोरखौ जोङो मोजां लामाजों लाबोनो थाखाय जोङो नाजानांगोन आरो बेखौ नाजायोब्लासो जोङो गथ'फोरखौ बा फरायसाफोरखौ जोङो बेस्थ'आव दोननो हायोब्लासो जों बै निसा जातीय बुस्थुनिफ्राय जोङो बिथांमोनखौ जोङो गोजानाव जानखाराव जोङो दोननो हागोन जों बेखौ थारमाने जों जातीय संगठनफोरनिफ्राय जानानै जों बेखौ खावलायदों आरो बे बेलायाव जों सिगांनिफ्रायनो एसे ससियेल मिडिया एबा गुबुन गुबुन बिजोंनिफ्राय जों बिथां नमिला खेरखातारि बिनानाव देरहानायनि खौरांखौ जों मोनबाय थादोंमोन बिथाङा मैया गावनि हम आनसलिक एबा न'आव सफैबाय दा बेवहाय
जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जिहेथु जोंनि सासे बर' फिसा एबा जोंनिनो बिनानाव बे गोग्लैसोनाय ओनसोल एबा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिडिल जनाय दख'रा एबा गेजेर जनाय दख'रानि जा अबस्था बे अबस्थाफोरखौ नायनानै जिहेतु गेजेर जनाय दख'राया माने बोसोरफ्रामबो दैबानाजों साग्लोबनानै थानाय लोमहाबनानै थाजोबो बेयाव गेलेनायनि जेबो सुबिदा गैया गेलेनायनि जेबो राहा गैया बेनि गेजेरजोंबो जिहेतु नैबे नमिला खेरखातारि बिनानावा जा गावनि रोंगौथि एबा गेलेनाय 100 मिटार रेस एबा 100 मिटार खारनाय दा बेवहाय बिथाङा सनानि मेडेल देरहानो हादों दा बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बिथांनिसिम साबायखर बावदों आरो बिथांनि देरहानायाव जोङो गोजोननाय मोनदों दा बेबायदिनो आं बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बेखौनो खावलायनो लुबैगोन जाहाथे फैबाय थानाय समफ्राव जोंहा गुबुन गुबुन सरखार जाबाय दिनै जोंनि बिटिआरनि बाहेरावबो बिदिनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल पन्सायतनिफ्राय लानानै गुबुन गुबुन सरखार दङ जा हायो जोङो नैबे गेलेनायनि सायाव जों एसे खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेखौनो खावलायदों जा गेलेनायनि थाखाय जोंहा नैबे मिडिल जनाय एबा गेजेर जनाय दख'रायाव जे दैबानाजों साग्लोबनानै थानाय हिसाबै फिल्डफ्रा लोमनानै थाजोबो जोंनि न' बां लोमनानै थाजोबो दा बे हिसाबै जोङो बै जोंनि फिल्डफोरखौ एबा गेलेनायनि जा फोथारफोरखौ एसे मोजां खालामनानै होयोब्ला निस्सय बोसोरसे बोसोरनैनि उनावबो बिदिनो सासे एबा दिनै एसे गाबोन एसे बिदिनो सासे जोंनि बिदा बिनानाव एबा बिदा फंबायफ्रा लासै लासैनो जाखांबोगोन होननानै जों फोथायनो हायो जोंनि गेजेर जनाय दख'रानि सिङाव थानाय दंखलका गामिनि तमला खेरखातारिनि आरो रुबुसु खेरखातारिनि सेथि फिसाजो नमिला खेरखातारि बिथांजोआ इन्ड' नेपाल इन्टारनेशनेल जा चेम्पियनशिप 2020-21 बे खेलाव वुमेन्सनि 100 मिटार रेस जा खारनाय बादायलायनाय बे खारनाय बादायलायनायाव सेथि बान्था मोननानै सनानि मेडेलखौ आवग्रिनो हादों आरो मोननो हादों बेखौ जोङो खोनानानै जों गेजेर जनाय दख'रा हिसाबै बा जोंनि धेमाजि जिल्ला हिसाबै जोंहा गोबां गोग्गानाय फैदों बे गोग्गानायखौ लानानै दिनै गेजेर जनाय दख'रानि सिङाव जेसेबांखिनि आफादफोर दङ गासिबो जा सिनियर दैदेनगिरिफोर दङ गासिबो बेहाय फैजोबदों बिथांखौ दिनै बरायफैदों प्राउड फिल खालामदों जोङो गेजेर जनाय दख'रा हिसाबै बा दैबारि ओनसोल हिसाबै दिनै जोङो प्राउड फिल खालामदों आरो फैबाय थानाय समाव जोङो उन्दै फंबाय बिनानावफोरखौ जोङो बे नमिला खेरखातारिनि जा सेथि बान्था गल्ड मेडेल मोनबोनाय बे बाथ्राखौ जोङो बुंनानै जोङो माखासे लाइमोन जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो बिनि बाथ्राफोरखौ बुंनानै जोङो गथ'फोरखौ थुलुंगा होबावगोन आरो फैबाय थानाय समाव नमिला खेरखातारि बायदि हिन्जावसा जा हौवासा जा आरो जोङो बेफोरबायदि जों मोनबावनो हागोनखौ जों आसा खालामदों आरो फैबाय थानाय समाव जोङो फिल्डखौ जोङो बैग्रिगुरियाव जोङो जा सियालमारि गेलेग्रा फोथार बेखौ जोङो मोनसे फिल्ड मोनसे मोजां खालामनो सानदों स्टेडियामनि मोनसे जों सिमां नुबाय थादों हयथ' बे स्टेडियामाबो जुदि थाबनो जुदि जानानै थाङोब्ला जोंहा गोबांथार गेलेगिरिफोर आरो ओंखारबावगोन आरो सनानि मेडेल मोनबोबावनो हागोन जों बेखौ आसा खालामदों बेनिखायनो जोङो बे बुंलांखादों पन्सायत MSC जा BKWSC बेफोरनिफ्राय जोङो जाखिनि सुबिदाफोरखौ जों मोनो बे सुबिदाफोरनिफ्राय जोङो जोंनि गेलेग्रा फोथारखौ जोङो मोजां खालामनानै लानांगोन आरो बिनि थाखायनो गासिबो जा जोंनि गिदिर गोलाव बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जाहाथे जोंनो बे दैबारि ओनसोलावबो बे सनानि मेडेल लाबोलायनो हानाय हिसाबै जोंनि गेलेग्रा फोथारखौ जोंनो मोजां खालामना होनांगौ बेखौ जों खावलायगोन आरो मोनसे सार्भे जाना थांदों दाख्लै बावैसो WPTनिफ्राय सार्भे मोनसे जाना थांबाय फिल्ड डेभेलपमेन्टनि थाखाय जायखिजाया एसे साबसिन जागोन आरोबाव बेखौ स्टेडियामसिम लांनो थाखाय बेखौ जोङो खावलायगोन जाहाथे एक्सटेनसन बायदिसिना हमनानै बेखौ फिल्डखौ मोजां खालामनानै बा स्टेडियाम बानायनानै जोंनि फिल्डखौ मोजां खालामनो होनांगौ जाहाथे फैबाय थानाय समाव आखौ बेफोरबायदि नमिला खेरखातारि बायदि ओंखारबावो आङो गेजेर जनाय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै आं बेखौनो बुंनो सानदों दिनै जोङो हिन्जावसा गथ'ब्लाबो खम नंलिया जोङो हौवासाजों समान बाहागो लाफानानै दिनै माखासे जिबायदि गेलेनायानो जा फरायनायानो जा बेहाय समान बाहागो लाफानो हागासिनो दङ आरो हानांगोन आं बिनि थाखायनो बे नमिला खेरखातारि बिनानावनिसिम आङो जोबोद साबायखर आंनि फारसेनिफ्राय बावनाय जादों आरो
बिथांनि जिथु गारजेन बिमा बिफा बिथांमोनाबो बिथांखौ जोबोद जोथोनै बेसिम जौगाहोनायनि थाखाय देरहासार जानायसिमहालागै सहाय होनो हानायनि थाखाय आं बिथांमोननिसिमबो आं आफादनि जानानै आं साबायखर बावदों आसा खालामदों आरो बिथांजों लोगोसेनो बेबायदि आरोबाव ओंखारबावथों होननानै आं आफादनिफ्राय आसा खालामनाय थाबाय।